बे समाव प्रमोद बर'नि गोख्रों दाबि बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा मोननै बियाबावबो बे समाव देरहासार जागोन आरो देरहासार जागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों स्रांद्वार बियाबावबो बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा बे बियाबावबो बिथाङा देरहासार जागोना रोखा होनानै बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथांनि गोख्रों दाबि बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा मोननै बियाबावबो देरहासार जागोन मानोना हाग्रामा महिलारि बिथाङानो बे समाव गिबि चेलेन्ज खालामदों आरो बिथाङानो बे समाव खाम्फा बरगयारि आरो बे समाव रनजित बसुमतारी एबा फेरेंगा बसुमतारीखौ थांखिनानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जाय जायगायाव बिथांमोना बिजाथि होयो बे जायगायावनो आं गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बे समाव स्रांद्वार बियाबाव खाम्फा बरगयारि बिथांनि बेरेखा बिसायख'थि गेलेनो थाखाय फैदों आरो बे समाव बिथां प्रमोद बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव जेनगोना रोखा आरो बिथाङा बे समाव देबोरगाव बियाब आरो बे समाव स्रांद्वार बियाब बे मोननै बियाबावबो बिथाङा जेनगोना रोखा मानोना बे समाव रायजो राजाफोरा बे स्रांद्वार बियाबनि रायजो राजाफोरा जोबोदनो मोनसे गोख्रोंथिजों बे बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ मोनदांदों आरो जायनि थाखायनो बे समाव मोननै बियाबावबो देरहासार जागोनखौ फोरमायथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां प्रमोद बर' बिथांनाव खौरांगिरिया सोंलु खालामदोंमोन जे बे समाव मेक बीटीसी ग्रेट एगेन होननानै मोनसे स्ल'गानजों बे समाव बिटिआर बिसायख'थियाव ओंखारदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनि सायाव बिथां प्रमोद बर'आ फिननाय होदों जे 17 बोसोर एबा गोलाव बोसोर बिथांमोना बीटीसीखौ सासन खालामनो मोनदोंमोन बिथांमोना बै समाव ग्रेट खालामनो नाथाय बे समाव स्मलसो बानायदों बीटीसीखौ होनानै बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव मोननै बियाबावबो जेनगोना रोखा होनानै बुंथिदों एबा दाबि खालामदों बिथां प्रमोद बर' बिथाङा चिरांदुवार समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समष्टि बेवहाय आगोलावबो जों देरहादों एबारबो जों देरहागोन चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ जोबोद मोजाङैनो बरायदों मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरांदुवार समष्टियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेरावबो दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समष्टियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय बेनिखायनो दिनै चिरांदुवार समष्टिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों दा बे समष्टियाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन सार खाम्फा बरगयारि बिथांखौ हाग्रामानि जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समष्टियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबरगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा मेक बीटीसी ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान 17 बोसोर चान्स मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेट बानायनो हादिया स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेट बानायनायनि फर्मुला दङ आं मिथिया